खुलुमबाय रायजोफोर गासैबो जोंनि Btr Info ब्लग्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। दा जोङो जैखोन नार्जारिनि बाहागि सनमिलन बेवहाय जोङो फैदों। दा बेनिखायनो नोंथांमोनहा नैबे जैखोन नार्जारी बाहागि सनमिलनाव मा हाबाफारि लानाय जादों नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थादो। माजों लाब्रा बानायगोन? आलु कफि लाव नाया फ्रायल'खाना माबा बेसरजों खालायनो बेसरजों सरसरि नै बिराद मोजां एवबाय। बा माथो बिराद गोजौ गाखोयो। मौन प्रार्थना 1 मिनिट अन्नानै बयबो गसंनानै आरो बेयावनो नुजाबावनो हानाय आसाम इन्जिनियारिं कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल मिस्टार प्रदीप कुमार ब्रह्म आरो बेयावनो नुजाथिबावनो हानाय उत्पल ब्रह्म बिथाङा दा आमेरिकायाव इन्जिनियार खालामगासिनो हाबा साख्रि मावगासिनो दं। आरो बेयावनो नुजाथिबावनो हानाय बेसिक ट्रेनिं सेन्टारनि प्रिन्सिपाल मानबेद अजय कुमार ब्रह्म बे हाबाफारियावनो नुजाबावनो हानाय जोंनि जिगुथि जैखोन नार्जारी बे भागि सनमिलनाव नुजाफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो गुबुन गुबुन सोमोन्दोनि भागि नोंथांमोननो आं सिगाङावनो अननाय आरो खुलुमनाय जासिबाय। आरो बराय बिबुंथि एबा वेलकाम एड्रेसखौ फरायनो आखायाव लाबाय। आहाम होनो थारमाने जोंनि बर' बे मा होनो बाथौआव जोङो आहाम बे रावजों रायदावजेननाय बेखौ सिगाङाव होनाय जाहैदों आरो ओमफ्राय ओम बेनि उनाव बराय बिबुंथि जिगुथि जैखोन नार्जारी भागि सनमिलन 2022 इं थावनि दतमा सामथाइबारि लाइजाम सोग्रा गसाइनिसिना थाना दतमा खैजोमाया बासाबोयो एबा थोबो खदैजों फोलेरा रायो थै रोदाजों फुंगा जिगुथि जैखोन नार्जारी भागि सनमिलननि दिनैनि थामहिनबा 11 आरो 12 इं खालारनि गोनांथि गोनां रंजाखां जारिमिनारि गोथार फोरबोनि गेजेरजों बानजाय आफादारि बिफाव लाग्रानिफ्राय एसेखिनियाव जायफोर थै सोमोन्दोनि मानिगोनां बाहागिफोरा रुंसारि जालांबाय बिथांमोननि सोरगो गोजोननि थाखाय अबंलावरिनाव आरज गाबग्रोना बेयाव मोखां नायलायनाय नुलायनाय खाबु होफैनाय खाथिनि गोजाननि बयबो आयं आदै मादै आनै आमाय बिदा फंबाय बिब' बिनानाव आबौ आबै बियायं बिबनाय बियादै बयबो आंगोनो बैसो गुदिथाय हमना खुलुमनाय मोजां मोननाय अननाय बिलाइहरबाय। बाहागि असे नोंथांमोन थै बाहागि फोलेरारि मोन्दांथिनि माना अरायबो गोग्गोसिन जौसिन होनना बुहुमनि
माहारिया गनायो बे गोग्गोसिन मानजोंनो मोनसे समाजा मोनसे हारिया मोनसे रायजो आरो हादरा गोग्गो मान थाखोआव सफैनायनि खाबु थायो मोनसे गोग्गो फोलेरा बिदि बेसेन गोनां जानाय जाहोनै हादरनि उनसंथाव नेरसोनथि जानो हायो जिगुथि जैखोन नार्जारी फोलेरनि रेबगान्थि बिलाइखौ बोदलाना जोंबो गोग्गा गुबुं गारांजों बुंसार हायोदि नार्जारी फोलेराबो बोगदाद बर' समाज जाखाफोनाय बेलायाव मख'थाव आवथासिन बिहोमा होनो हाबोदों मोनसे समाव हादरनि बिखायाव सेरखाय बेखाय आलाय सिलाय जानांनाय इहुदि फोलेरा थैनि सम्भबजों ज' जालायना हादरनि साबसिन फोलेर एबा मास्टार रेस फारिलाइयाव गावसोरनि मुंखौ थिसननो हानाय बायदि गोख्रों बर' हारि दानाय बेलायाव जोंनि होथायजों जोंबो बेखौ साजिनो हायो थारै जैखोन नार्जारी फोलेरा समजों लोगोसे औवा आबादा मेवाइ फेंखाजों बोगदादसिनै गुवार गोग्गोमै एरलाबोनाय बायदि एरबोदों आरो एरबोनाय थासारियाव बर' समाजनो बायदि बिथिंनि सायाव जोंब्लिद इसारा होबोदों जायजों हारिहा मुलाम्फा जादों होनना जों गोथौ नोजोरजों नुसारो आरो बुंना लानो हायो लैथोमा महरनि गुवार सुबुं समाजनि गेजेराव जैखोन नार्जारी भागि सन्मिलना बुंनो थाङोब्ला गंसे उन्दै नखर मोनसे रंजालि गोजोन नखर संसार बे आगोमा नखर संसारा दासिम जेरै सोलिना दं बे सोलिथि बनजारा जोंनि नार्जारी फोलेरनो स्रां लामा दिन्थिलांनायजों लोगोसे बर' हारिनोबो स्रां सोरां रोदाखौ नांनायसेबां सारदेरनो हालांबावगोन होनना जों फोथाय हायो जोबनायाव जैखोन नार्जारी फोलेरारि गोग्गोथिया जों बयबो बाहागिनि रोदासाफ्राव थि आखुजों खारबाय थाथों बेखौ अबंलावरि आरो अराय खुलुमनां रुंसारि जैखोन नार्जारी भागि बिथांमोननि गोथार जिउमाराव आरज गाबबाय गोजोन्थों जैखोन नार्जारी फोलेर एबा बाहागि थावरिना थाथों जैखोन नार्जारी फोलेर एबा बाहागि खौसे जा जैखोन नार्जारी फोलेर एबा बाहागि जै जाथों जै बर' हारिनि जै बानजाय आफादारिनि बिफाव लानानै जानानै मुसि जिबराज नार्जारी सामथाइबारि मुसि बिस्तिसरां नार्जारी सामथाइबारि मुसि बिनु नार्जारी सामथाइबारि मुसि निरुपन नानथु नार्जारी सामथाइबारि मुसि राजश्री नार्जारी सामथाइबारि मुसि दिपेन नार्जारी सामथाइबारि खालार 11 आरो 12 नभेम्बर 2002 थावनि सामथाइबारि दतमा आंखौ बरायबाय आरो खुलुमनाय अननायखौ जासिहरबाय जों नैथियाव जोंना लेङाइ आफादगिरि बे लेङाइ आफादगिरिनि थाखाय जों अरगें ब्रह्म बहपुर बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो मोनसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बहपुर बिथाङा आरो सेक्रेटारिजों सासे नांफागौ हिसाबै जों जइन्ट सेक्रेटारि लादों बे सन्जय कुमार ब्रह्म रौता आरो जोङो बोसोनगिरि हिसाबै सासे लादों बे बोसोनगिरियानो जाबाय जोंनि आवगायनि प्रेसिडेन्टमोन बेनो जाबाय अजय कुमार ब्रह्म जोंनि प्रिन्सिपाल क'क्राझार दा बेखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय बेनो जोंनि बोसोनगिरि एडभाइजार बिथांनि न'आ गुबुन खालामोन दा गुवाहाटीआव रिटायार्ड प्रिन्सिपाल इन्जिनियारिं कलेज गुवाहाटी जोंनि बे गुलिघाटानिमोन दा गुवाहाटीआव थाहैबाय बे प्रिन्सिपाल इन्जिनियारिं कलेज गुवाहाटी निमाहा बिबाय बिथाङा सेक्रेटारि बिटिसि रहिदास ब्रह्म दा बे क'क्राझार कलेजाव थायो नर्थ इस्टनि डिरेक्टर नेशनेल इन्सुरेन्स कम्पानि बिनि टेक्निशियानखौ जों मोजाङै मिथिया लेखायाव मा मावो बेखौ जों जास्ट मिथियो इन्जिनियार दा लेखायाव थायो आईआईटी
The Superintendent, Food and Civil Supply, bitangmwnisim, bhagwlagiripwrkwo. boibw sastra moजां रावबो बारा बांसिन ओभारवेट बा आन्डारवेट नुवाखै सासे बा सानैल'नो हयतोबा आन्डारवेट ओभारवेट आन्डारवेट मोनसेबो मोजां नङा जों दा जयकृन नार्जारी बे परियाल मोजाङै निरोगी होननानै बासिनानै थानांगौ गतिके स्वास्थ्य बा हेल्थ सम्पर्के बयबो बिराद कनसियास जानांगौ ओभारवेट बा आन्डारवेट जानाङा जानायफ्राव डिसिप्लिन थानांगौ आरो बे जौ सिगारेट बे आगेल बुस्थुखौ एखेबारे जानो नाङा बेथ' समस्त बेमारनि बाहागो होनना बुंदों जौखौथ' होनदों जौआ एसे लोंबाबो खुनु अफर गैया बुरजा लोंबाथ' अफर खासै बै आं एखमबा एसेसो लोङो होनना बुङो एकदम मोजां नङा थारमाने खनसे टिभियावबो नुदों आङो बर'नि बे जौनि लबिया एकदम स्ट्रं जौआदि एसेबो मोजां नङा बेनि सम्पर्के खुनु स्ट्रिक्ट पलिसि खुनु देशआव गैया ना বেশি হেৰি কয় খাব নালাগে বুলি কয় কোনেও ইমান বেছি এনফৰ্চ নকৰে জৌৱা কোনো বস্তুৰে ভাল নহয় অলপ খালেও বেয়া বেছি খালেও কোনো কথাই নাই লৈ যাব আহিব